जों जत्तनो सावि मानो गुरुपद देबरमा bai राजीव देबरमा आयां तार सतनजाक फातारा थांना थांथानि बीजेपी रक bai रमजाकमानि कगनो जों जत्तनो सावि मानो सालकिसा सिगां वाइनि वाइथाम फियगनानि कगबो तंगै तंगमानि फियाबाद भारत हागतनि पॉलिटिकल त्रिपुरा हापांनि पॉलिटिकल दाल बिदाल बवाइसा आनि फान bai बवाइसा आनि फान bai हनै फान सतन लाइना थांथानि ताखुग राजीव देबरमा bai गुरुपद देबरमा पॉलिटिकल नि कचाराव उलजागै फाइ मानलिया हनै जों जतनो सावि मानो फियाबा तालहिं तालनि सालचिनि साल कक्ति सालो एबा 12 डिसेम्बर सानडे नि सालो चाइलापुर कालासर चेकपुस मुलबि बाजार नि बिसिंतै अंखरि फाइमानि जों नुखा आबोबायनो त्रिपुरा हास्तिनि बेबाग हास्तिनि लुकुरगनो तंथकजाक त्रिपुरि खरांबो आहायनो बेलाय बेलायखेनो हामबाय ते लामसुगो त्रिपुरि खरांनि फाइसिंतै ते त्रिपुरा हास्तिनि बेबाग लुकुरगनि फाइसिंतै ताखु गुरुपद देबरमा bai राजीव देबरमा हायनो हाय त्रिपुरा हास्तिव नरक किफिलै फाइमानि बागै खा खालायो थिनांगो नरकनि फानबो जों अराय परैनि बिसिंतै दफानि सामुं तांलाय तंफानो नरकनि बो फान जों माननो हनै